दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिकनि सायावहाय भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना मैयानि जानाय जाथायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुखाबाय जानांगौ। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मैया जालांनाय जाथाय एबा BTC सेक्रेटारियेटआव जानाय बे जाथायनि सायावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बेजों लोगोसेनो BTC सेक्रेटारियेटआव स्टुडेन्टफोरा सोमावसारखांनायनि उनाव मोनसे जाथावै जाथायाबो जानानै थांदों। आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि सायावहाय गुवारै सावरायलायगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि स्टुडेन्टफोरा BTC सेक्रेटारियेटआव सोमावसारनायखौ लानानै जोंनि माखासे पलिटिकेल लिडारफोरजोंहाय थाखाजों खुगा मुथु जानानै दोनजानाय माखासे ससियेल मिडिया बाहायगिरिफोरा बुंनाय खोथाफोरनि सायावहाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलाव हाबफैदोंब्ला आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोना मैया BTC सेक्रेटारियेटआव जालांनाय दुंहाव थासारिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुखाबाय एबा खोनाखाबाय जानांगौ। दा जोंनि लाइमोन स्टुडेन्टफोरा मानि थाखाय बेबायदि थांखिखौ लानो गोनां जादों, मानि थाखाय बेबायदि थांखिखौ लानो गोनां जादों होननानै बुङोब्ला जोंनि माखासे पलिटिकेल दैदेनगिरिफोरा गावबा गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय हारिखौ अलखदाव खोलैनायनि थाखाय जोंनि लाइमोन इयुथ फरायसाफोरा बैबायदि माखासे थांखिखौ लानो गोनां जादों। जेरै जों एग्जाम्पल हिसाबै एसे सिगाङावसो नेपालाव जालांनाय बै जाथायखौ गोसोखांनो हायो। नेपालावबो माखासे पलिटिकेल लिडारफोरनि काराप्टेड खामानि मावनायनि थाखायनो नेपालनि जेन-जि इयुथफोरा बै माखासे गिख्रंथाव थांखिखौ आजावनो गोनां जादोंमोन, जायनि थाखाय नेपालावहाय गोबां दुंहाव थासारिया सोमजिनो हमदोंमोन। थिग बेबायदिनो जोंनि BTC एबा BTR आवबो लाइमोनफोरा जोंनि माखासे पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि कारापसन खामानि मावनायनि थाखायनो बैफोरबायदि माखासे थांखिखौ आजावनो गोनां जादों, जायनि थाखाय BTC सेक्रेटारियेटआव लाइमोनफोरा थांनानै सोमावसारहैनो गोनां जादों। दा बेखौ लानानै जोंनि माखासे पलिटिकेल लिडारफोरजों खारफाबाय थाग्रा आरो पलिटिकेल लिडारनि थाखा फैसाजों खुगा मुथुनानै दोनजानाय माखासे ससियेल मिडिया बाहायग्राफोरा एबा IT सेलाव खामानि मावग्रा माखासे मानसिफोरा बैसोर स्टुडेन्टफोरा जायबायदि सोमावसारदों बेखौहाय पलिटिकेल एंगेलजों लांनानै सोंखारिनायखौ नुनो मोनदों। नाथाय आं बेखौ सिदायै बुंनो सानगोन, फरायसाफोरनि बेबायदि सोमावसारनायखौ पलिटिकेल एंगेलजों लांनायखौ एबा पलिटिकेल नोजोरजों नायनायखौ गारनांगौ। दानि समाव जों पलिटिकेलखौ लानानै गावजों गाव नांलायबाय थानायनि सम नङा। बेजों लोगोसेनो मोनसे जाथायाबो सोराङाव फैनायखौ नुनो मोनदों। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माखासे फरायसाफोरा फोरमायनाय बायदिब्ला जेब्ला BTC सेक्रेटारियेटआव जोंनि फरायसाफोरा थांनानै सोमावसारहैदोंमोन, जेब्ला सोमावसारनाया जोबनानै बयबो फरायसाफोरा गावबा गावनि हस्टेलसिम फैफिनबाय थादोंमोन, बै समावनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि पोस्ट ग्रेजुवेट 1 सेमिस्टाराव फरायनाय सासे फंबायखौ जोंनि बर' हारिनि माखासे दुथां मानसिफ्रा फैनानै गाग्लोबफैनाय जाथाया सोराङाव फैदों। रिलि जोबखांनायनि उनावहाय जेब्लानाखि जोङो फैफिनदोंमोन, दिनैहाय जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि सासे फंबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो फरायो। बे फंबाया फैबाय थानायाव बिसोर गासै साब्रैमोन। फैबाय थानायाव जेब्लानाखि नैबे देबोरगाव ओनसोल नैबे नीलाचल मोनसे जेनाखि गोदान हस्पिटाल, मोनसे रिसार्च हस्पिटाल जेनाखि मोनफैदोंमोन, बे टाइमावहाय माने गंथाम गंब्रै गारिया लाखिनानै माने डाइरेक्ट सोंनानै माने डाइरेक्ट गनजों बुनाय जादों आरो माने बुदों आरो बिराद जखम मोनदों मानसिया। दिनैहाय बे फंबायना बिखायावहाय बुनायनि मोनसे दागो गोजा आरो बेजों लोगोसे आथिङावबो बिराद दागो गोजा। आरो जों माने दुखु मोननाया बेनो आरो दिनैहाय जोङो नैबे बिदि हारिनि थाखाय ओंखारनायावबो दिनै जोंनि बर' मानसियानो जुदि जोंखौ बिदि हेंथा होयोब्ला जोङो फिउचारखौ जों नाहरबा जोङो माने गोसोम नुहुरो आरो। दा बेवहाय माखासे फरायसाफोरा फोरमायनाय बायदिब्ला जोंनि बर' हारिनिनो माखासे दुथां मानसिफोरा फैनानै बै सासे फंबायखौ गाज्रि गाग्लोबनानै जोखोम खालामलांदों होननानै फोरमायदों। दा बेखौ नोजोर होयोबा जों बेखौनो बुंनो हायो, जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफोरानो बर' हारिनि हेंथायै खामानिखौ मावगासिनो दङ। दा बे जाथायखौ खोनानानै गोबां दुखु मोनदों। जायफोर पलिटिकेल लिडारफ्रा गाज्रि खामानि मावदों बैसोरखौबो नुनानैबो नुयैबायदि मेगन फांथेनानै थागासिनो दङ। बैसोरनि गाज्रि खामानि मावदोंब्लाबो बै खामानिखौ गाज्रि होननानै बुंनो हायाखै, जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गोरोबलायनायखौ नुनो मोनाखै। दिनै जोंनि हारिया गोबां अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ। बे समावबो जों पलिटिकेलखौ लानानै गावजों गाव ससियेल मिडियानि गेजेरजों नांलायबाय थानायखौ बन्द खालामनांगौ। जों बे समाव बयबो खौसेयै गुबुन हारिनि हेंथायै गसंथानाया जोबोद गोनां। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।